हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव फिन आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, जाहाथे आरोबाव आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ बानायनो थाखाय आङो मटिभेट जायो। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेशियल निउसखौ लानानै फैदों। दानिसो सिगां आङो माखासे निउस चेनेलफ्राव मोननो हादों जे टपिकआ जाहैबाय खोथाया जाहैबाय जे नोंथाङा सोरनोबा सुद लानानै रां होयो नामा, एबा नोंथाङा सोरनोबा रां दाहार होनानै सुद लायो नामा? बे खोथाया, जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होनानै सुद लागासिनो दङब्ला नोंथाङा साबधान जानाया मोजां। बे खौरांखौ आङो एसे सिगाङाव माखासे निउस चेनेलफ्राव मोननो हादों। जायफोर बिथांमोनहा रां दाहार होनानै एबा रां होनानै सुद लागासिनो दङ, बै रांनि सायावहाय बै बिथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेनिखायनो सोरबाफोर जुदि दिनैसिमावबो रां दाहार होनानै सुद लागासिनो दङब्ला नोंथांमोना साबधान जानायानो मोजां। नाथाय बाथ्राया जाहैबाय बेबायदि जामारोब्ला जोंनि गामि ओनसोलफोराव एबा टाउन सहरफोरावनो दिनैहाय मा जानो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला गामि ओनसोलानो जा टाउन सहरानो जा दायो गोबां फिसा फेनला फान्ड एबा ट्रास्ट पार्टनारशिप बेफोरबायदिया सोलिनानै दङ। बिसोरो जा एसे रां गावसिनियाव थुबुर दङ बेफोरखौहाय दाहार होयो, सुद लायो। दा बैसोर बायदि फान्ड एबा पार्टनारशिप फान्ड एबा फान्ड बायदिसिनाफोरा मा जागोन बेखौ समाजआ खोन्थासिगोन। आरो जायफोर बिथांमोना दिनैहाय गुबुननिफ्राय रां दाहार लानानै सोलिगासिनो दङ, एसे एनैब्लाबो गावखौ सुंथागासिनो दङ, दा बैफोरबायदि बिथांमोनहा मानसिफोरा माबायदि खैफोदाव गोलैगोन एबा मा जागोन बेखौ समाजआ खोन्थासिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे टपिकनि सायाव एलार्ट जानाया मोजां। आरो फैबाय थानाय समाव मा जालांगोन बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दखानाव थांनो ओंखारलायबायलै बेलासिनि। लामाया ओरैजाय दंफांखौ बिराद गोथां नुदों, गोथां साइज जाना दं बेयाव सिनारिया। दंफांफ्रा फुरा गोथां आरो बैसागोखाय। समायखादों दा गोथांनो। जादो ब्रेड खादोंलै जानाया। ओरैनो हरबाय आं नोंथांमोननि सिगाङाव आङो आपडेट लाबोनो थाखाय नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम थाबैनो सहैयो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। खुलुमबाय।